आं जि नुबाय मोजां बिराद आं बेबायदि सानाखैमोन स्ट्रं होननानै पार्टी वार्कारफोरखौ नायबाय लोगो हमबाय बिराद स्ट्रं मोजां मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनसे फैगोन होननानै आङो फोथायो। नैबे बेंटल सेरफाङावहाय खोब मोजां थासारि दा बेवहाय दिनैनि जे जों जेराव मिटिं खालामदों जोंनि प्राइमारिनि अफिसाव जों खालामदों आरो नुनो मोनबाय जे माने जोंनि आंनि खोथाया साखाथियावनो मा बिपिएफआबो फार्स्टआवनो खालामदों बयबो मिथिखागौदां बेवहाय आं इउपिपिएलनि खाम मेम्बारबो बामोन नङा फैदों नाथाय कास्टम आङो बिथांमोन ससियेल फैदों एकान्सिया सासे लाइमोन दा महरै थांनाय द' नांजाबलायनायानो दानाव मिटिङा दा बिटिसि बेवहाय जों नुबाय जोङो जुदियाव जायफोर अपोजिसनाव जाथाय दङ जादों आं हाग्रामा महिलारिफोरखौ जोंनि मिटिङावहाय माबा रायजो राजाफोरनि नाथाय बाहागो हाग्रामा लानाया एसे महिलारि बांसिन बिथाङा दा जायफोरखौ बेखौ फोथायनानै नुयोब्ला जोङो लाइमोनफोरखौ बेजोंनो बिबान जों होदोंना मिथिनो हायो बिथांमोना जे लाइमोनफोरनि नैबे ओनसोलावहाय दैदेनगिरिफोरनियाव जोंनि लाइमोनफोरनि इउपिपिएल इयुनखौ बोरैबा सापर्टारफ्रानो खालामगासिनो बांसिन दङ बेखायनो आरो आङो जोङो बे फैदों ओनसोलावहाय दा जों बांसिन जोंनि भट मोनगोन एमएलफोराव आरो आं दा ट्राइ बेखौ खालामदों मा नायोब्ला मोनसे रनजित बेलेन्स मेनटेन बसुमतारी खालामनानै सारआ आं नुहुरदों 8टा सिडली 9टा सिटआव समष्टिनिफ्राय आरामाव देरहालांगोन बिपिएफनिफ्राय माबाया गोबांसिन इउपिपिएलआ भटआवहाय भट लानानै बिथाङा देरहानो सरि हागोन बिथांखौथ' आं आसा नुबाय बिथाङा देरहानायनि चान्सआव दङ पियरलि देरहागोन आरो आं दा जि नुदों आरो इउपिपिएलनिफ्राय पार्टिनि बिपिएफआव जिबायदि आं जयनिं बुस्थु नुदों जाहैनाया खुनु आं फेक्टर सानदोंमोन नङा मा सरकार गैला बिथांमोनहा बिटिसिआव सरकार बायबाय गोजावलाबायनाय मानसिफोरा जिरायना थागोन नामा माखासे होननानै नाथाय नेताफोरसो बिराद दा जस बिथांमोन मानसिफोरा आरामाव थांनाय लोगो ओंखारलाङो लोगोनो जोंनि माखासे जे सापर्टारफ्रा मोजां मोनदों आंनि बादिबा दा आंथ' बुंबाय बिथांमोना थायो जोंनि मा आं दोलोआव थानानै पलिटिकेलि आं बांद्राय गुलुं जिउ गुलुं रावनि खालामबाय बाथ्रा थादोंमोन बुंनाय नङा स्पेसियेलि आङो नोङो खाम मा होनो बाबुं मोनसे बरगयारिनि बेलेन्स नांगौ लाइफआव बिथांनि खोथा जिउआव मोनसे बेलेन्स सांग्रां नांगौ ब्रह्म बिथांनि दा बे खोथा पलिटिकेल बिथांमोना बेलेन्सनि थाखायनो समष्टियावहाय गोबां रायजोफोरा गुलुं बेखौ गुजुं खालामदों खालामबाय थादोंमोन मानोना माने गाबोनो बोथोर फैबाथाय जुदि बिथांमोना जों टिकेटनि बिपिएफनि गन्डगल स्ट'रि बयबो खालामो मिथिगौ आं थांनाय दा बे बोसोरबायाव हिसाबै बायदि बायदि पार्टि जाहोनाव खालामनाया बिपिएफखौ टिकेट हाग्रामा मोनबानो महिलारिखौ जे जेनेबा हिमन्त बिश्व टिकेट शर्माया मोनाबानो जे जिबायदि नोङो पार्टि गादबबाय नङा खालामनो हाया होनबा बे नङा जिबायदि खैसार बेखौ खालामबाय धंस' लबिया खालामनो सासे बर' नेता फिसा होननानै महरै आङो बिथांमोनखौ बिथांनि मिथियो फारसे आरोखि मोनसे दा सिम्पेथि बिथांमोना हरनाया फैदोंमोन आरो हारिनि जोंनि थाखाय दोलोखौ खामानि मावनाय नागारनानै मानसि थांनायावहाय नाथाय बेनि उनाव बिपिएफआव थांनाय थांनानै 6 दानाव मोजां जायफोर खामानि बिबानबो मावबाय मोनजायासै बेनि आं उनाव जों बेखौ नुबाय बारे मा बारे जों दा बुंबाय मोनसे बेलेन्स दा नांगौ बा रायजोफोरा बेलेन्स लाबोनो बिथांमोनजोंहाय थाखाय जोंनि इउपिपिएलनिफ्राय जुदि रायजो 8 राजाफ्रा 9 गैया जों बे जुदि प्रमान जादों एमएलए खारन देरहालाङो बिथांमोन जुदि थांखांनायनि स्टेट उनावहाय गभर्नमेन्टआव जोंनि बाहागो रायजो लाहैया राजा बिसोरनो अब्ला सुनिमोन होनना बुंदों आरोखि बिपिएफआ बे बिसोरनो जोंनि माबायाव गेजेराव गुलुं बिटिसिआव गुजुं खालामबाय अभियासलि थायोमोन बिसोरनो खामानिफोरखौ सुनिमोन थांबा गाज्रि मोजां जाबाय खामानि होनना बुंदों मावनायनि आरोखि सिगाङाव दा बेखौ हाजार बार लानानै साननांगोन नङा होनबा आरो जोंनावहाय प्रटेस्ट मोनसे जागोन अपस जागोन माने होमबाना बेलेन्स जागोन आरोखि बै सिङाव मोनसे बेलेन्स कारेन्ट मेनटेन खालामनो जोंनाव थाखायनो माने बोहैनानै आङो दङ रायजो दा राजाखौ बिथांमोन माने जयेन खावलायदों जाहैनायावनो आरोखि जोंनि भटार्सफ्रा नस्थ' जागोन बे नङा आन्डार कारेन्ट मोनसे जोंनाव वेब दङ बेथ' बे ओरैबायदि वेबजोंनो मोनसे जों पार्टि देरहागोन इउपिपिएलआ खारन आङो दिनैनि जे बयनिख्रुइ आं जेसेबां सोंखारिदों लाइमोनफोरा जोबोद इउपिपिएलखौ सांग्रां थांनाय बोसोरबायाव दिनैहाय रावबो सोंखारियाखैना नाथाय माखासे जाथि इउपिपिएलनिफ्राय सोर जन'गस्थिफ्रा दैदेनगिरिया थांनाय थांदों समफोरावहाय जायफोरा बिपिएफ लिड दोलोआ मा लानानै होननानै माबादों भट बिसोर बिदोंमोन थांदों नामा हो इउजि ब्रह्म थाइजौ बिथां गोखैखौथ' बिथाङाथ' बारे बारे आरामाव थांनो फाननो हायोमोन हायाना बिजेपि थांनाय एजिपि बिटिसि कंग्रेस इलेकसनावनो बबेबा बिथांमोना नङा बिराद होनबा गोखै बिपिएल थांनो हायो बिथांमोन फाननाय बिथाङाथ' थाइजौआ थाङाखै दा जोंहा बेखौ दङ एबार जाला रुपुरा आरोखि नार्जारि बिथां नोंथांमोननि नुनायाव डिस्ट्रिक्टनिनो गोजा मोजां मोजां बिथाङा नुदों थांदों नामा खिन्थु बिथाङाथ' सिङावहाय थाङाखै गेसाव आरोखि जयन्त गोखै बसुमतारी बिथां दा थांदों नामा बेनिखायनो बिथाङाथ' थाङाखै लरेन्स इस्लारि नैबे बिथाङाथ' थाङाखै राजु कुमार एबारनि नार्जारि जे बिथाङाथ' बिधानसभा थाङाखै बिसायख'थि प्रमद बर'थ' दा गावनो बेवहाय गासिबो आसाम चेन्ज सरकार खालामजोबनानै दानायनि थांदों जे नामा थाङाखै नङा हाबाफारि होनबा बेवहाय साफा जोंनि सानै इउपिपिएल सुबिदा दोलोआ बादि मानसि बिपिएफ दोलोनिफ्राय बोथोरजों बांसिन देरहानो हागोन माने आरो पलिटिक्सखौ रायजो बिजनेस राजाफ्रा होनना लाग्रा आसरित मानसिफोर मोनगोन दङ साफा सानै जे बिथांमोना दिनै सिगांनि जेराव थांदों समफोरावहाय जाय बिपिएफआव रुलिं थांदों नामा नोंथाङा बिसोरनो बिनिफ्रायदि माने गाबोन फिन खेबसे बेहाय बांसिन फैगोन देरहायोमोन बिथांनिफ्राय गेरेन्टि दङ खिन्थु जानो एबारावहाय रुलिंआ जे खम जागोन अपजिसना बांसिन देरहागोन बे मोनसे चेन्ज फैगोन आरोखि बेजों मोनसे चेन्ज फैगोन आङो खुनु पलिटिकेल केम्पेइन बिदि खालामामोन देग्लायदि आं अपेनलि ओंखारदों अपेनलि ओंखारनाय जाहोनानोथ' बे दा थेख्ला बिथांमोननि लाइमोन अरुनदय दैदेनगिरि होनना बुंदों दाननाय हा थेख्ला आरो नङा नैबे होनबा फार्स्ट थेख्ला माने आङो टारगेटआनो फिजिकेल माबाखौ बिपिएफनि होनाखै दै बिफद मानसिफोरा उन्दैखाय होनदों माने बे दा मोननै लाइमोन मोनथामसो दैदेनगिरिनि जिनिसानो मुङाव सानैसो बिपिएफखौ दालागिरि धंस' खालामनो खालामदों थायाखै आरोखि होनबा आरो नोंथाङा नैबे जायफोर बिथांमोना साथामसो जौगाथायनि खामानि माखासे बाथ्रा बुंदों लाइमोनफोर थांनाय दङ 6 दानाव बे 6 दानाव 6 दान जाबायना कास्टम बे 6 प्रहलाद आरो दानाव जेनेबा हमना ला बिक्रम बिपिएफआ हाग्रामा बे महिलारि बिथाङा साथामानो बुंदोंमोन मा 100 क्रर बिपिएफखौ होगोन धंस' खालामगोन लाइमोनफोरनो बिपिएफ मानो सरकारखौ थाखाय धंस' होगोन बिथाङाबो खालामगोन सियर नंखायामोन हा बेनिफ्राय बिथाङा खुनु सियर माबा नैबे गैखाया अरुनदय थेवबो दाननाय बिथाङा जेनेबा ओमफ्राय बे इनिसियेटिभ फार्स्टआ मोनसे लाबाय गेरेन्टि आं बेनो बेखौ बिपिएफखौ माबा धंस' खालामगोन खालामगोन बेखौ आङो एप्रिसियेट आं खालामगोन सर्टै बेखौनो बुंबाय नाथाय बे साबाना मा मानसिनो बिबान होबाय नोंथांमोननि चिरां डिस्ट्रिक्टआव कास्टम बसुमतारी होननाय सासेनो होबाय कास्टमखौथ' बयबो मिथिगौ बेखौथ' आगोल एबसुनिमोन भट खालामदों मोनसे बिसोरो समाव हाग्रामा महिलारिखौ सान हर माखासे रायोमोन जोंनि नङा प्रमद बर' बिनि उनाव क'क्राझाराव सारमोन होबाय सालायनाय प्रहलाद समावहाय ब्रह्मनो प्रहलाद जेराव ब्रह्मआ माने सोरमोन प्रमिला रानि वार्ड ब्रह्म बायदि सासे अलरेडि बर'नि जों जाखाबायमोन पलिटिकेलि मा खामानि पार्टियाव दङ मा गैया बे मावनांसिगौमोन आलदा बाथ्रा बेखौनो नाथाय बिथांमोना बर' केन्सेल हारियाव जा खालामदों बिहोम फिन होदों आरो प्रमिला रानि गावसोरनि ब्रह्मआ पलिटिकेल बेखौ एजेन्डा सोरबा गायसनफिनदों नासयनो हागोन नामा बेबायदिनो बहुत बेबायदि गिदिर गिदिर प्रमिला स्किमफोरखौ रानि बिथांमोना बर'खौ बिजिनेस खालामजोबदों खोनासंथाय सोदोबजों जाय
एबा मानसिया आसामाना रायग्रा already बिनि होखानाय, उनाव इउथ बेखौहाय बुज्रायनानै बिपिएफनो बहा सासे दङ लांनो? रिनजय दा होनाय जाय बेफोर बे धोरोमनि मुङाव स्किम दाननाय, नोंथांमोना बुस्लाय अडिअ बुस्ल' क्लिपखौ मोनजोबाखै खालामनाय, होनदां आं होनो मालाय नाजागोन मावखानाय जिनिसखौ जाय गावसोर धोरोमनि नामाव लाबोनाय, बर' हारिखौ गावस्रानो बेफोरनो नाजाग्रा सासे बिथांमोननि मानसि बिराद बेबादि माने मानसिया दिनै नैबे बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि इउथ बिपिएफनि बिधानसभा प्रेसिडेन्ट बिसायख'थियाव बेनि उनाव बे नोंथांमोना नायदो मोननै मोनथामसो कामाल जिनिसानो आजाद होननाय सासे दं बिथांमोननि उदालगुरियाव थाखाय कामाल आजादा एकदमबारे मोनसे समाव गाज्रि हाग्रामाखौ अयथासार थासारि नायग्रा लाबोदों मानसि आरोखि। जेसेबां स्किम मानसि दाननायाथ' हाग्रामाखौ बिराद रायोमोन मोनसे बिथांमोननि समाव भुलखा। गाज्रि बिसोर दा दिनै बिनिखायनो बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ बिथांमोना दा बे इउ नोंथाङा पि पि एल जिखौ बुंदों दोलोनिफ्राय लाइमोनफोरनि फुङाव बाथ्रा फैगोन। बुंदों इउ पि पि एल आ लाइमोनफोरनि बे बांसिन स्किमखौ मा माने खालामगोन MLA बे सिट 100 मोनगोन। crore खौनो बेनिफ्राय जेब्ला जोङो बे आसाम सरकाराव बे जायखि सरकार साबा दाया सयजन मानो लाइमोन
लाइमोन दैदेनगिरिया मोजाङै राननो हायासै बिसोर मा मोजां खामानि मावबोगोन बे लाइमोननि थाखाय जा स्किम बे स्किमनि मुङा मामोन सोरबा मिथिगौ नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोनाथ' मिडियानि मानसि मिथिया नङा होनबा बेनि क्राइटेरिया मा सोरबा मिथिगौ बेनि फर्मखौ बहा मोनो सोरबा मिथिगौ बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसिडिउरा मा सोरबा मिथिगौ रावबोथ' मिथिया थाङै थुङै गावसोरनि गेजेराव ब्लग रानदों जाहैबाय माबाखौ एप्लिकेसनखौ ब्लग मोनसेयाव 100 जनके 100 ताकि फर्म रानदों जों बायदि मानसिया नोंथाङाबोथ' नुवाखै नोंथांमोना मिडियानि मानसिया मानो नुवाखै बे फर्मखौ मोननाय मोननाया उननि बाथ्रा नाथाय जों नुबावाखै बेखौ स' बेबायदि लिडारफोरा दाख्लै मा होनदों दाख्लै आं बिदि बुंनायावनो सोरमोन सासे बिक्रमना सोरबा सासेथ' गैया होनबा लिडार माबा लाइमोन लिडार मा होनदों जायनो हाबदों गारि मोनदोंनो जायनो हाबदों माबा माबि स्किम मिथिनांगौनो जाय मानसिया जाय लाइमोन दैदेनगिरिया सरकारा मा पार्टिया मा बेखौ मिथिया बेनिफ्राय नोंथाङा मा आसा खालामगोन सोरबा पार्टिया मानसिनो बिदि बिबान होयो नामा डिपार्टमेन्टेल जा खामानि मावदों इडुकेसन डिपार्टमेन्टनि बा इडुकेसन डिपार्टमेन्टआ बेखौ मावगोन नङा होमबा स्पर्ट्सनि बा स्पर्ट्सआ मावगोन एग्रिकालचारनि बा एग्रिकालचार अफिसार दङ ना बिथाङा मा दस्रा दुनियाव थायो नामा बिथांनि आयेना आलदा नामा बे भारत हादराव बे पलिटिकेल मानसिनो माबा सासेनो माबाखौ हरगोन बिबानखौ होगोन बेबायदि मानसिफोरनिफ्राय आं होनदों आं बिपिएफनि लाइमोन जायफोर मावथिफोर थांनाय बोसोरबायाव मोनजाया मोनलोङा बेसेराफोर आं गाज्रि नाङो आं मिथिगौ गोबांखौ आं सिनायो आंजों सावरायो सेन्ट्रेलावबो दङ मोनजाया मोनलोङा बेसेराफोर ओरैबायदि नांथाबबाय बिसोर जेबो मोनासै बे सयजन ना मा लाइमोन दैदेनगिरिया जायफोरनि खामानिया जाबाय प्रफेसनेल दालाल होनना बुंनाय जायफोरखौ थांनाय 6 दानाव सोरबा इन'भा बायबाय सोरबा स्कर्पिय' बायबाय दामि दामि गारि बायबाय बैदि जायफोरा मोनजाया मोनलोङा खामानि मावबाय बिथांमोना मा मोनखो